9 घन्टा लाबाय गसाइगावनिफ्राय गुवाहाटीसिम दा गुवाहाटीयाव मोनफैबाय नै खोमसि जाबाय 6टा जाबाय दाबो हटेल मोनैया नागसाट्रा हटेलावहाय थाहैगोन आङो 3 स्टारावहाय खालामनानै थाबानो जाबाय हटेलखौथ' मोनफैबाय दा बुकिं खालामनो रेडि जागासिनो दं बयबो बिहिरथार टाइम बावनिसै र' आंना हटेलाव बुकिंबो जाबाय 409आवहाय मोनदों 4:30 ओमफ्राय दा मोनानिबो जाखांबाय नोंसिनो रुमखौ एसे देखायलाबायनोसै आं उन्दुग्राखौ बेयाव हाबा जादों सेकेन्ड फ्ल'र बियो मानसिया बिहिरथार होमब्लाबो एसे देखायनोसै बेहाय हाबा जादों जेठ की दोपहरी में पाँव जले हैं सैया पाँव जले हैं जेठ की दोपहरी में पाँव जले हैं सैया पाँव जले हैं बिल्डिं गोजाथार ओरैहाय नाहरबा बेलतला थिनालियाव थादों आङो बेलतला थिनालिनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनो हागोन नेक्स्ट पार्टआव लोगो मोनबावो नेक्स्ट पार्ट